गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारत सरकारनि स्वच्छ भारत 1 अक्ट' 1 घन्टा खौसे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। माहारिनि बिफा महात्मा गान्धीआ हादरखौ साब सिखोन लाखिनायनि थाखाय सिमां नुदोंमोन। बिथांनि बे सिमांखौ मोगथां महर होनायनि नोजोरजों दिनै क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव 1 तारिख 1 घन्टा हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लायो आरो बिथाङा गावबो साब सिखोन खालामफायो। गाबोन 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीखौ लोब्बा लाखिनानै जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुनो साखाफारा। बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव गाबोन 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीखौ लोब्बा लाखिनानै जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि मोनब्रै हानजानि सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनायाव फारियै एफएलएनसी क्लाब पाटगाव, विवेकानन्द क्लाब आलिपुरदुवार वेस्ट बेंगल, क'क्राझार साइ आरो धुपदारा गवालपारा हानजाफोरखौ बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ बे सानसेयारि आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायदों खुंफुं आफादा। सेथि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय हाबाफारि बानजायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ देग्लाय सेथि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय हाबाफारि लादों। बे गिबि सेथि रोंगौथि सायख' आनजादखौ सामलायो डिमाकुसि दख'रा एप्सनि आफादगिरि लबाराम बर'आ। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एप्सनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एप्सनि हारिमु नेहाथारि बिरफुं बसुमतारी, डिमाकुसि दख'रा एप्सनि गाहाय नेहाथारि सन्जय बर', लोगो नेहाथारि रुबुं बर', डिमाकुसि एप्सनि दैदेनगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। फेरगाव महकुमा खुंथाय आरो लिड बेंकफोरनि जुथाइ बानजायनायाव स्वच्छ भारत अभियान हाबाफारि बानजायदों। भारत नाङैनो स्वच्छ भारत अभियाननि हाबाफारि बायदियै भेरगाव महकुमा खुंथायाबो स्वच्छ भारत अभियान हाबाफारि बानजायदों। भेरगाव महकुमा खुंथायजों लोगोसे भेरगाव एसबिआइ लिड बेंकफोरनि जुथाइ आफाद आरो भेरगाव आइसिडिएस प्रजेक्टआबो स्वच्छ हाबाफारियाव बाहागो लायो। भेरगाव महकुमा बेंगिरि पल्लबी कछारिया हाबाफारिखौ बेखेवना बयखौबो गाव गावनि दरखं मोखां लामा गामि ओनसोल टाउन सहरफोरखौ साखोन सिखोन लाखिनायाव बयखौबो बाहागो लानो खावलायना स्वच्छता सोदोबखौ गोरबो सिङाव आजावना बजबना लानो खावलायो। दिनैनि बे स्वच्छता अभियान हाबाफारि मावफुंनाय बुब्लियाव भेरगाव एसबिआइ बेंकनि मेनेजार अशक बसुमतारी, भेरगावनि सिडिपिअ, भेरगाव मेजिस्ट्रेट रेनि हाजरिका आरो ओनसोलनि गोबां क्लाब फसंथानफोरनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बर'नि जारिमिनजों आरो हारिनि जांख्रिथायजों सोमोन्दो लाना दिहुननाय जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ बेखेवबाय। रोजा रोजा सावथुन नायगिरिफोरनि साखिजों देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीया बेखेवना होबाय जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ। आरडि मशन पिक्चार्सजों दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि प्रिमियार श'खौ सुनिबारखालि चिरां जिल्ला सिंनि बिजनि हालामनि बरलगावआव मोजाङै मोजां दिन्थिफुंबाय। हाबाफारियाव गोबां सावथुननि महरगिरिफ्रा बाहागो लायो। लोगोसे रोजा रोजा सावथुन अनसायगिरिफ्राबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। क'क्राझाराव मन्त्रि बिमल बरानि नुजाथिनायाव साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि बानजायदों। स्वच्छ भारत अभियान बिथांखिनि गेजेरजों माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान गान्धी जयन्तीनि आगु सानाव दुलाराय भारत हादरावनो साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि बानजायनाय बायदियै दिनै क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव थानाय महात्मा गान्धी पार्कआव साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसामनि मन्त्रि बिमल बरा, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि गुबुन गुबुन बिबाननि मावथिफोरा। बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआ 49थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि बानजायनायाव गोदान बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बेजों लोगोसेनो बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौ दाना लानाय जायो। गोदानै दाजानाय मावफुं आफादनि आफादगिरि महरै लम्बिर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै दिमल ब्रह्म, बेजों लोगोसेनो
गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरखौ दानानै होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हायो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, थिखानाय बुंथिगिरि महरै मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, मेल बेखेवगिरि महरै बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, बिजनी साब रेजिस्ट्रार दैथुन बड'सा आरो बिजनी सोलोंसालिमानि प्रफेसार बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया माहारनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान एबा गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै साखोन सिखोन खालामनायनि मुङाव 1 घन्टा सम हाबा मावनायनि दान होनो बिथोन होनाय बायदियै दिनै फुंबिलि समावनो क'क्राझारनि दा पिपुल्स एड एनजिअ आरो सैमा आथिं मर्निं वाक ग्रुपआ क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय फ्लाइअभारनि गोलाव लामायाव साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव दा पिपुल्स एड एनजिअ, सैमा आथिं हानजा, मर्निं वाक ग्रुप आरो क'क्राझारनि खौरांगिरि गौथुमनि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो।